फार्स्ट जोंनि साब्रुम डिभिजन एबा जोंनि 27 पूर्व महरिपुर बरातले केन्द्र कन्स्टिट्यूशननि मुङै जों दिनैयो टिप्रा ताई टिपिएफ नि बाखाक्तै बसकां इलेक्शन चंमारिनि नाहारै जों दिनैयो जॉइंट मीटिंग खालायलायखा ए मीटिंग खालायमा बिसिंतै जों बेबाकनो जों ककमालामा सालायै जों खाक्रांलायखा बाहाय खालायै जों बसकांनि इलेक्शन मुभमेन्टनो जों गाहाम खालायै सामुं आगय तिलांनाय आबुनो लाय जों जाद्राय पद कग्रक सालायखा आबुनि बागै जों आसा खायो टिप्रा ताई टिपिएफ सामुं खालायमा बिसिंतै दिनै 27 केन्द्रनो जों हायनो हाय दिनै टिपिएफ नि नन विड्रल कैंडिडेट न जों एकदम जीरो खालायै जों ताई दिनै टिप्रानि कैंडिडेट दिनै देबजित टिप्रानो जों बने गोबां को खालाय भोट खालायै जितिरनानि बागै आं जत दिनै 27 आमतैनि दिनै भोटार लुकुरकनि थाने आं कयै आसुकनो जतनो खुमखा हामबाय जों महरिपुर बुरातली 27 नम्बर जे कन्स्टिट्यूएंसी एडिसी चंमारिनि टिपिएफ बाय टिप्रा मथानि तिनि जे जों मीटिंग खालायखा मकाइसा लाई बुमांगुइ तंगाना तामनि हिंकाखाय अ केन्द्रनि टिपिएफ नि कैंडिडेट न बरा उइद्र खायनाखा एवं तिनि कैंडिडेट ताई अ डिविजन नि जत्त तैनाय रक दुरनाय रक अक्रा रक अजामा रक फायै तिनि कगरिखा जे बसकांनि चंमारिव टिप्रा मथानि कैंडिडेट चिनी खागोनां माया गोनां अ आमचैनि काइसा शिक्षित एडवोकेट चिनी देबजित टिप्रानो बरक सापर्ट खालायनाय हिमाबाय अ लगे लगेनो जों जतनो खाबलायखेनो तंथका जतनो याफा खरबलायखा ब्लायखेनो हामजागलायखा खाथुंलायखा आंखा खालायो अ 27 कन्स्टिट्यूएंसी जों टिपिएफ एवं टिप्रा मथा कथा लायै सामुं टांलायखाखाय जोंनो केबो कासुइ मांला जोंनो कप्लायुंनाय जों खा खालायो जोंनो अ मथाखनै थानचाखाय चबा खालायमानि बागै बसकांनि सालो चिनी बुबागरा ताई चिनी पीके मैडम हाँ बरक जतनो कथा लायै चबा खालायखाय चिनी दफा चिनी हानो जों फिसकमाना होननाय खा खालायो आबुनि बागै आं जतनो न कयनाय चिनी अ महरिपुर बुरातली केन्द्रनि जत्त जागा जे तंनाय रंनो जे अ मीडियानि बिसिंतै बरक जतनो थानचाखाय जेखाने कामियो तंखाय बा जेकुनो एरियाव तंखाय बरक थानचाखाय सामुं टांनायनि बागै एवं बसकांनि चंमारिव जाहाते काय जों काइसा मारिव अ आन्ध्र सचि न भोट दिमानानि बागै बरक जतनो चाइथगान होननाय आं खाख्लाय पासे सावैनो जतनो ना हामबाय।